खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्राय नै दिनैहाय जोङो मोनसे जायगायाव फैदों। दायो फार्स्टआवनो एसे जोङो फैनायाव एसे गोबाव जाबाय नालाय, ओमफ्राय दा जों माबा मोनसे जाना लानो नागिरदों। नै बोरायबो थौ मेंबाय दे आंखौ हले, इमान गोलाव थाबायबाय आं। ओमफ्राय नायलांदो बिदिब्ला नोंथांमोना दिनैहायनि ब्लगखौ। दायो नै जानोसै माबा मोनसे। मा अर्डार खालामखो? पनिर ओमफ्राय निरामिस जागोन दिनैहाय जोङो। नै जायगाया मा इयो रेस्टुरेन्टआ? इयावनो दंखायो, ओमफ्राय सोंगासिनो। नायाखैनो आं गोजौआव, खालि मा अर्डार खालामनांगोन बेखौल' नायदो। मोजाङानो जायगाया। बाबु जानायनि अनगायै एख' गैया नामा अबेबा फैबा? जानायनि अनगायै एख' गैया नामा होनदों अबेबा फैबा? खालि जानाय जायाबानो जाखाया, जानानैसो मानसिना दै एसे बारा दिले কি হ'ব বুজি নাপাব না হি, হয় না বাবু? অলপ বুজি নাপায় না বাবু? অলপ বড় না বুজি পোৱা নাপায় না? কি বিকাশ? মই নাখাওঁ, তিনিটা দিবি। অঁ নাখাওঁ, জায়গাखौ मोजां नुथ'नानै गाहायनिफ्राय। ओइ इफोरो बैग्रि नामा बाबु? बैग्रि नामा इफोरो? बैग्रि थायाखै माथो ना थायदो? ओमफ्राय नोंसोरो कलेजाव फैबा नै लामाजोंनो फैयोमोन ना बाबु? हा बाबु कलेजाव फैबा इ लामाजोंनो फैयोमोन? हा कलेज नङा, स्कुलखौसो फरायदों ना इयाव? ना बावगारदों आङो। ओइ माबासो मा होनो? नङा मा होनो इयावनो पास खालामनो थाङाखै इयो पिअखौ? ओंखायनोथ' इनि उनावसो सालबारि कलेजाव लादो। आगै ओमफ्राय आगैनि लोगो जायाखै न'? आं डाइरेक्ट ओंखामसो जाखागोन, जेबो कफिबो लोङा आङो, बादों आं। आं लोंनो बादो, लोंथ'ला आङो। दिनै पुरा गुफुर गानबोजोबदों नामा आङो? दख'ना गुफुर, ब्लाउस गुफुर, फास्रा गुफुर। मानो साइलेन्ट दं? मा इयो नै मा फुलकबि ना? ओमफ्राय नै मा आलु, ओमफ्राय मा बायो? पनीर। दुन्दियाखौलाय एकदम परा होथारदों। जानोसै आंबो। आसा खावना बानायबाय नै। दा लागोन ना रोसिखौ?
मैया थांनानै गासिबो गोथाव मोनदां ओमफ्राय दायो आगोलाव संनाय खोनायाखै सावना बारा गोदै दायो जोङो मोनफैबाय आरोना न'आवहा ओमफ्राय मोनफैनानै दा आङो पार्लार थांनो नागिरदों बिराद गोबाव जाखाबाय माने मुसुगुर फुयो आरोना थिरिं खालामनिया बिराद गोबाव जाबाय ओमफ्राय आङो दिनैहाय थांनो नागिरदों ओमफ्राय नै आंजों लोगोआव दङ आगैया लांगोन ओमफ्राय आं साबिखौ माबायदि लादों नै साबिखौ लानाय र' ओमफ्राय दा जों पार्लाराव थांग्रोनोसै आरोना थांसै ना थ' सालबारियाव थांनोसै पार्लाराव आगैया दोनहैसिगोन या बन्द खालामबाय लागाव Lakme Nivea today. Face wash, serum. Oh, siram nanggo एकदम गोसोआव खांना होनाया मोजां जादों इखोनो आं मा नांगौमोन होनना गोसोखांबाय दङ ओइ फिसाखौनो हर गेदेरखौ नांथ'ला दे ओइ नङा आं लांग्राया एसे खालाम दे ओइ गोमोआ मोजां इबो आं इखौनो लांखायो ओमफ्राय आरो माबा मोनसे नांबावगौ face wash, serum, mouth freshener, Colgate. अ Colgate साबोन, shampoo. Perfume. Sabek daw. Palar fैनाया पार्लाराव फुला नङा नालाय मायाव हाबफैखो नै ओमफ्राय नै दायो जोङो न'आव मोनफैबाय पार्लार थांदोंमोन ओमफ्राय पार्लाराथ' बन्द ओमफ्राय माबा माबि देलायग्राखौनो बायनानै लाबोबाय आं एसे माना नांगौ जानानै दंखायोमोन नालाय ओमफ्राय लाबोबाय दायो पार्लारावथ' थांदोंबाबो माने खुलियासै नालाय थिरिं खालामनो मोनासै आरोना एकदम मुसुगुरा बुरजा रज'नानै दङ नै ओमफ्राय आं बेखौनो माने दिनैहाय थिरिं खालामहैनोसै होननानै माने थांदोंमोन आरो ओमफ्राय दा बन्द ओमफ्राय दा आङो माब्लाबा थांफिननांसिगोन आरोना ओमफ्रायो दिनैहायनि भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय बयनिसिमबो ओमफ्राय गोदान भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन स' बाय बाय बयनिसिमबो